थुनथुनिया मानो दाबो फैयाखै? अम्बिकी बिमानैखौ नागिरनो थांनो होननाया। आं आरो ओंखारना थादोंमोन खानाय सानाय हनानै। थांगोना थांलासि दिनैनो थांगोन होनना बुंदोंमोन माथो। ओइ हायावनो दाब्ले जथनोसैलै। बिबारिया बहुद फन खालामो र'। गोबां दिन जाबाय फनखौनो खालामाखै। हेलौ गायदे आगै। बिबार आब' मा खौरां? माथो खबर सबर गैयालै? बिदियानोथ' रावखौबो खबरखौनो लाथ'वाखैल' आङो बे साननैसोआ। मानोलै? बिदिनो लानाय जायाखै। नोंसोर मादैमोना दंथ'योना? औ दङ, बिसोरबो गाबोननो थांसिनो। गाबोननो थांसै आरो नोंहालाय माथो बेसेबा हास्रिसि दसेसि जासिगोनलै बिबारि आब'। औ बेनोथ'। बिबारि आब'आलाय मायबाफोर दुखु जादों नामालै? मानोथ' बोरैबा जेंथिथि रायज्लायथारदों आंजों। ओमफ्राय आब' मा नोंलाय मानसियालाय लोमजादों ना माइलि? दाथ' बोरैबा दुखुयै रायज्लायनाय रखम रायज्लायथारदों। जायाखै जेबो। ओमफ्राय फोजोंसार गुमैयालाय माथो खौरां? गैला, ब्रेकआप जाबाय। मा? ब्रेकआप जाबाय? औ गायदे आगै। बोरै ब्रेकआप जाखो? मा जाखो बिबारि आब'हा? मानो बेफोरबायदि जानो मोनखो? आयु नों मानो ब्रेकआप होखो गुमैखौ? एसेबां मोजांमोन हा आब'? माथो बुंबावनो आरो गायदे आगै। बुंनो थाङोबा आं ब्रेकआप होआखै, बिसो आंखौ ब्रेकआप होदों। आया ब्रेकआप जाथारबाय आरो? नोंसोरो गारलायलायथारबाय आरो? गायदे आगै, आंथ' बेखौ दाबो ब्रेकआप होआखै, बिसो आंखौ ब्रेकआप होदों। आं फन हरबाबो रिसिभखौनो खालामा। दाथ' आंखौ ब्लकसो खालामना दोनदों, ब्लकखौनो खुलियाखै। बिनानावनो फन हरलायनानै बुंदों आङो ब्लकखौ खुलि होननानै। बिनानावाबो बुंदोंनो ब्लकखौ खुलि होननानै, थेवब्लाबो दाबो खुलियाखै। आया बिदिसो जाना दङ होनबा नोंसिनि काहिनिया। औलै फोजोंसारा आंखौ गासैयावबो ब्लक खालामना दोनदों। फनावबो, टेक्स्ट मेसेजावबो, व्हाट्सएपआवबो, फेसबुकआवबो, आरो गुगल पेआवबो आंखौ ब्लक खालामना दोनदों। मा? माबा मिनिफ्लांबाय दे बिबारि आब', सरि। माने आंना बाथ्रायानो हजम जायाखै। माने आङो बरावबो खोनाफेराखै गुगल पेआवबो दि ब्लक खालामना दोनलायो। दिनैसो खोनाफेरबाय। माबा सरि दे बिबारि आब', मिनिफ्लांबावबाय। औ गायदे आगै, सोर मिनिया, बयबो मिनिगोन। बे फोजोंसार गुमिनाया बांद्राय जादों र'। बिलाय गुगल पे मानि ब्लक खालामना दोननाय बिलाय जाथारानो थै। नङा मिनिथावना नङा मा देनाय? बिलाय दानि जुगनि मोजां मोननायफोरा, गोसथोनायफोरा, रिलेशनशिपफोरा गुगल पेसिम सहैखो बेलाय? मालाय फैसासोलाय बख'ायसो बेफोरो। आला बे फोजोंसार गुमियालाय माथा गरमसो जाबाय नामाय? मा बिलाय गुगल पे मानि ब्लक खालामना दोनखो नोंखौलाय आब' हे इसोर। अथां सिथां बोग्रि गोथांफोरसोहाय दानि मोजां मोननायफोरा। गुगल पेखौबो गाराखै। माने आंनिबा फोजोंसार गुमिया गुबुन सिख्ला मोजां मोनबावबाय खोना, बेनिखायनो नोंखौ गुगल पे मानि ब्लक खालामना दोनबाय आब'। मोनथिलारे आरो गायदे आगै, मा जामारदों मानसिया। न'नि मानसिफोरजोंबो मोजाङै रायज्लायानो आजिखालि। दसेनो रागा जोङोनो, दसेनो मोजांबो जायोनो। नङा मानसियानो मा जामारदों बियो? बिदिसो न'नि मानसिफोरजोंबो मोजाङै रायज्लायानो। बिदिबा बेखौ CID खालामनांगोन, होमबासो मोनथिगोन। औलै गायदे, नों थिग बाथ्राखौनो बुंमारदों। ना सोरखौबासो मोजां मोननानै फाग्ला जाबाय? बिदिबो जानो हागौ। ओमफ्राय नोंखौ बेफोरबायदि ब्लक खालामना दोननाया खैदिन जाखो? दिनैजों सप्तासेयानो जाबाय गायदे आगै। मा सप्तासे? सप्तासे मानि नोंखौ ब्लक खालामना दोनदों? आयौ बोरै थानो हादों बियो? नोंखौ जुदि बियो मोजां मोनमारोबा, दाथ' थार मोजां मोनग्रा मानसिफोरा सानसे रायज्लायाबानो थानो हायानो। होमबा फोजोंसार गुमैया बोरै सप्तासे मानि रायज्लायालासिनो थानो हाखो? आया नोंखौ मोजांखौनो मोनला खोना होमबा बिबारि आब'? आयु नागारदोलै नोंबो आब', नागारदो बेखौ। जुदि मोजांखौनो मोनलाबा, केयारखौनो खालामलाबा। नागारनो हाबाथ' नागारगोनानो आं गायदे आगै। नाथाय माथो नागारनोनो हाया, गोसोखांफ्लांबाय थायो। गोसोथ' खांखागोन देनाय। दा नोंल' गोसोखांबा मा जानो? नोंखौ जुदि फोजोंसार गुमैया हालखौनो लालाबा, सप्तासे मानि बेफोरबायदि खालामना दोनो आरो सोरबा गुगल पेआव मानो ब्लक खालामना दोननांगौ देनाय? औलै आं सानसेखालि हरदोंमोनलै, माने गासैयावबो ब्लक खालामना दोनबायना, फेसबुक, वाट्सएप, टेक्स्ट मेसेज आरो कलावबो। बेनिखायनो आं सानबाय गुगल पेआवनो हरनि र' होननानै। ओमफ्राय
ओमफ्राय आं जेबोखौनो बुङाखैलै माथ्र' बुंदोंमोनल'सो मा खालामदों होननानै ओमफ्राय ब्लकखौ खुलि बिदिल'सो बुंदोंमोन बेयावनो ब्लक खालामना दोनबायलै मेसेजानो थांला अय्यो खतसरा बिबारि आब' फोजोंसार गुमैखौ खतसर होनना बुंफ्लांबाय दे माने आंबो रागा जोंदों नोंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय जेबो नङालै गायदे आगै गायबाबो रागा जोंखागोन बिसोरथ' आरो आंनि बिनानावबावसो बिब'खौ जुदि बेफोरबायदि खालामोबा मानो रागा जोङा जानो देनाय मोस्रोमाबो बेसेबा रागा जोंगासिनो बिनिबाथ' आं गारथारनांगौ दा गुबुनखौ गोसथोनांगौनो मेल्ला सेंग्रा दङलै आब' टेनसन आंथ' जेबोखौनो टेनसन खालामा बेफोरनि बागै मानसिया एसे फ्रि माइन्डआव थानांगौ फ्रि बारा टेनसन खालामबाय थानाङा बिबारि आब' मेल्ला सेंग्रा दं मेल्ला फैबाय दासो माबा बिबारि आब' दे होमबा लाखिथ'नोसै जोंफोरो मायबा मोनसे जायगायाव थांनो नागिरो माने जों गामिनि थुनथुनि होननाय गथ'निया बिमानि गोमादोंलै ओमफ्राय बिमा बिफाया थालखौनो लाया फिनो लाबोनायमोन ना बेनिखायनो थाल लाया ओमफ्राय दा गथ'नो बिमानिखौ नांथारगौ दा गोसथोनायमोननि गामियाव नागिरनो थांनो नागिरदों जों बिमा बिफाया होनबा थाल गैथारा बिफाथ' गैखाया देनाय बिमा आरो बिदा दङ बिबाजै जेबो थालानो गैया माने बिमाया सिगाङो फिसालाजों नांज्लायदोंमोन ओमफ्राय फिसालाया बेसेबा 15 बोसोर ना 20 बोसोर फैयाखैमोननो न'आव जेब्ला फिसालाया न'खौ गारना थांदोंमोन होमबानिया सासे हिनजावसा गथ' फिसिनो लाबोदोंमोनलै बुरैया ओमफ्राय दा फिसालाया न'आव फैफिनबायलै न'आव फैफिननाय लोगो लोगोनो ओमफ्राय दा फिसिनो लाबोनाय फिसाजोखौ बिनो नांला रखम आरो जेबो थाल गैया गोमारबा गोमाथोंसै बिदिसै आरो नागिराबो रावबो ओमफ्राय दा जोंफोर नागिरनो थांनो नागिरो हा बोरैथ' गोमानो मोनखो मिन्थियालै बिबारियाबो बोरै गोमानो मोनखो ना सोरजोंबा फानजाबाय ना अबावबा हाबा जाहैबाय ना गोसथोनायजोंसो हाबा जाहैखो बेखौनो थांनो नागिरो र' नागिर गोसथोनायनि गामियाव दे होमबालाय दे आंलाय थांगोन ना थाङासो सानबाय दङमोन थांगोन आनै मानो थाङा जानो माबा आइया ना गोरान बाथोन देनो होबाय ना ओमफ्राय आलुबो एवबाय ओंखाम जानोबाय बिदियावनो गोबाव जाबोबाय आंनिया दे ओंखाम जादों मोजाङानो जादों दे ओमफ्राय धुनथुनि माबा जोंफोरथ' एसे गोजानावसो थांगोन ना गारि भारा नांगोन नों फैसा लादोंना लायाखै आंनाबो खिन्थु बारा गैया फैसा 50 थाखाल' दङ थोनाय नङाना आङो 60 थाखा लादों आनै थोगोन खोना दे न' थांलाय फैलाय बेसेबा थांलाय फैलाय सासेयाव 40 थाखासो थांगोन धुनथुनि दे होमबालाय थोगोन दे ओमफ्राय आनै मा गामि खान्थाफारा नै नोङो खान्थाफारा होननानै मोनथिमारगौ ना माने अम्बिके आनैनि गोसथोनायनि गामिनि मुङा खान्थाफारामोन ना औलै धुनथुनि नंमारगौ खान्थाफारायानोमोन ओमफ्राय सेंग्रानि मुंखौलाय गोसोआव दंना गैया अम्बिकेनि बयफ्रेन्डनि मुङा माइबामोन र' मामोन गुमाख्रि गुमाफ्रा गुमारि मामोनलै दै बावलायलांबाय आं गुमा औ धुनथुनि जेखिजाया फार्स्टआवनो गुमा थांखायो बे नोंसानिनि बयफ्रेन्ड नामा फार्स्टआवनो गुमा थांखायोमोन र' ओमफ्राय लेंजायखिनिखौ बावबायलै आङो गुमाफ्राव गुमाराव गुमासिं गुमाकुमार गुमा कुमार नङामोन र' गुमाफ्राव गुमास्राव बेफोरबायदिबो नङा मायबामोन र' दै होमबा नामखौनो गोसो गैयाबा बोरैथ' नागिरहैगोन नानि बेनोथ'लै मा नाममोन गुमारिउ गुमाराव गुमाख्रा गुमाफ्रि गुमास्रा गुमास्रा खोना ओहो गुमास्रा नङा गुमा खफ्रा माबा नंमारगौना आनै हा गुमा खफ्रायानोमोन ना नामा औ गुमा खफ्रायानोमोन दे गोसोआव फैबाय गुमा खफ्रामोन दे गुमा खफ्रा ओमफ्राय गायदे आनै गुमा खफ्रा लानावबो जुदि जोंफोर नागिरना मोना जुदि गुमा खफ्राया आनैखौ हाबाखौनो खालामाखैबा होमबानालाय आरो जोंफोर नागिरना मोनला आरो अबावलाय नागिरना मोननो धुनथुनि एसेबां गिदिर गुवार बुहुमाव जोंफोर अम्बिकेखौ बोरै नागिरगोन औ गायदे आनै जेखिजाया आनै थौ गुमा खफ्रा लानायावनो नागिरहैग्रोनि औ मालाय बयबो गोसथोलायना हाबा जागासिनो आंबोलाय आंनि हाबाखौ मागोआवनो जाथारसिगोन होनना सानदोंमोन सोरजों राहुलजों
आं सानदोंमोन आंनि खाफालाव राहुलनि अनगा रावबो गैला होननानै थैस' थांस' राहुलजोंनो संसार जागोन होननानै नाथाय मा दा मालाय राहुला बै गुबुन सिख्लाजोंसो थैस' थांस' रायजो जासिगोन मालायबा आं सानमाराखैमोनलै आंहादि सानसे राहुलजोंबो ब्रेकआप जागोन होननानै ब्रेकआप जामारबाय आंहाबो राहुलजों रावबो थगा होजाया रावबो थगायजाया आंल'सो थगायजायो मालायबा बिबारियाबो हाबायानो जासिगोन खोना मागोफोराव बेखौबो माथो मागोआवनो लांनो गोनांमोन फोजोंसार उन्दैफोरा रायज्लायनो लुबैदों आं बिबारजोंबो नाथाय बोरै रायज्लायनो बोरै फन खालामनो राहुलखौ लानानै बेसेबा दुगि दिन्थिदोंमोन आं बिसोरनि सिगाङाव मा होननानै रायज्लायबावनो आं बिसोरजों आंनि जोबोद लाजिनाय मोननाय गावखौनो गाव मालाबाबो मोखां देखायनो हानाय नंला आं थेवब्लाबो आं दिनै बिबारजों रायज्लायनो जोबोद लुबैथारदों खेबसे रायज्लायनो नामा नाङा दे मा होननानै रायज्लायनो बै राहुल पापिनि थाखायनो न'नि मानसिफोरजों नांज्लायनाय जाजोबदों आंहा बै सुनि ग्रह राहुलखौ मोननानै आंहा लाइफआनो सेस जाजोब्बाय मा जामारगोन आंनि लाइफआ दा मा जामारगोन आंथ' आरो थैबाबो रावखौबो फोथायनो हानाय नंला आं फोथायलाबो रावखौबो आं मोजांबो मोनला मालायबा राहुलासो हाबा खालामसिगोन मालायबा हिनजावजों हानिमुनाव थांलायगोन खोना मालाबाफोर जुदि आं बिसोर सानैखौबो हौवा हिनजाव नुयो आं थानो हानाय नङालै आं सहायनो हानाय नङा इसोर आं मालाबाबो राहुलमोनखौ नुनांला दे नङाबा आं सहायनो हामारनाय नङा आं थैगोनलै बिसोर हौवा हिनजाव सानैखौबो ज' नुबानो थैगोन आं गायदेयानै खान्थापारा गामिया बेनो मारना दंमारगौ खोनादे बेनो बैनो सासे मानसि फैदों सोंनि आदा खान्थापारा गामिया बेनो ना औ ओमफ्राय आदा गाज्रि मोनाबा नोङो मा नाम मोनलायो कुमार नङा गुमासिं गुमाफ्राम गुमा खफ्रा आदा गुमा खफ्रा होननाया नोंसोर गामिनि ना अन्नानै बिसानि न'खौ बैथिंजाय खिन्थानाय गुमा खफ्रा मुंनि मानसि गैया माथो जोंफोरनियावलाय मा गुमा खफ्रा मुंनि मानसि गैया आइडियानै माबालै बिनानावमोन जोंफोर गामियाव बिदि गुमा खफ्रा मुंनि मानसि गैया दे गुमा खफ्रिनिसो दं गुमा खफ्रि नंगौ आदा नंगौ गुमा खफ्रियानो मार दे गुमा खफ्रियानो मार गुमा खफ्रिमोन बेखौनो गुमा खफ्रासो बुंफ्लांबाय थादों ओमफ्राय आदा गुमा खफ्रिया माबा हाबा खालामबाय ना हाबा खालामाखै बियो बिसोरा माने बिफा गैयामोनलै बिफाया थैबायमोन ओमफ्राय बिमाया अबावबा हाबा जाबावदों ओमफ्राय दा बिमाजों थाहैजोब्बाय बिसोरो बिदा बिनानाव सानैबो सासेनि मुङा जाबाय गुमा खफ्रि ओमफ्राय सासेनि मुङा जाबाय नापे हाबा खालामाखै बिसोरो बे गुमा खफ्रिया जोंहानि अम्बिकायानिखौ मोजां मोनोमोननो ओमफ्राय दा जोंहा अम्बिकायानिया गोमाना दङ नागिरनानै मोनाखै ओमफ्राय जों आरो गुमा खफ्रिया हाबा खालामना लाबोदों होननानै नागिरफैदोंमोन आनैखौ अम्बिकी होननाया नोंसानि आनैसोमोन नामा बेखौलाय बियो मा लांखौआवनो गारदों माथो मा लांखौआवनो ब्रेकआप जादों बेजों मा होनबा जोंहानि आनैया हबाव आरो अम्बिकिनियाथ' बेनि अनगा रावबो मोजां मोननायबो गैखायामोन सोरजोंबा मोजां मोननानै खारखुमा लांबाय खोना ओहो बिदि नङा आदा बिनिया मोजां मोननाया सासेल'मोन बेखौनो जोबोद मोजां मोनोमोन गुमा खफ्राखौनो गुमा खफ्रायाबो अम्बिकीखौ थगायदों र' मोजां मोनासैमोनबा अम्बिकीया जोबोद मोजां मोनोमोन बेखौ आंथ' दा बारा ओरै मोनथिया जिखिजाया बुंना लायोमोन आरो बियो ब्रेकआप जाबाय होननानै मोजां मोननायनि नामखौबो बुङोमोन देनाय अम्बिकी होननानै दाउखिपारानिमोन ना बियो नोंसोर दाउखिपारानि ना आदा जोंफोर दाउखिपारानिनो होमबा अम्बिकीया गोमादों आरो ना आदा दिनै बोसोरनैयानो जाबाय गोमानाया बोसोरनैयानो जाबाय दिनैसो नागिरफैदों होमबा नोंसोरबो थेवबो थाल लायासैना बिमायाबो नागिरदोंबाबो ओरैनो साल' नागिरना दोनबाय से दाबा अबाव थांमारखो ना सोरजोंबासो फानजाबाय मोनथिला दे आरो आनैया फानजाबाय सिखाना सोरजोंबा गुमा खफ्रिल'सो मोनबा बिनि मोजां मोननाया होमबा अबाव थांखो माबा जाखो आनैया नों गाबनाङा र' थुनथुनि नों गाबनाङा मोनगोन र' सानसेबाबो नागिरना मोनगोन
दे अबावबा दंहैयो खोनादे नोङो गाबनाङा नानि नोंसानि आनैखौ सानसेबाबो नागिरना मोनगोन फानाखै दे सोरथ' फानलाबायनो अबावबा थाहैदों खोना ना अबावबा कम्पानिफोरावनो थांबाय खामानि मावनो आदा बिदिबो जानो हागौ दे होमबा थाथ'नानैमोन आइदै आनै अम्बिखि आनैखौ दा अबाव नागिरना मोनगोन आंनो आनै नांगौमोनलै आरो आं अम्बिखि आनैखौ नुफेराखैबो दिनैहालागै नायनो लुबैसोदोंमोन फट'आवल'सो नुदों बाव गोमामारखो जोंहानि आनैया आबैया बिमा जालायनानै आदाया बिदा जालायनानै मानो सानसेबो नाम लाया बिनि बिसोरो सिगांनिफ्रायनो नागिरबाथाय मोनगौमोन खोना नागिरनानै सोरबा बांगालफोरासो फाननो लांबायसो नामा एबा गायदे आनैखौ hey Tuntuni मानो फानलाबायनो दङ दे बियो दङ नंमारगौ आदाया थिग बाथ्राखौनो बुंमारदों बियो अबावबा कम्पानिफोराव खामानि मावनो थांदों खोना रावबो आलासिफोरनियावबो गैयाबा अबाव थांबावनो कम्पानियावनो दंहैयो दे बियो मोजाङैनो मानोथ' न'आव फैया बियो कम्पानियाव थाबाथाय न'आव फैगौमोन ना नोंसा आबैया रायनायखाय फैयाखै खोना सोरबा गावनि असे बिमाया रायबानो बेफोरबायदि खाना थायो आरो सोरबा फाननोसो लांबाय खोनालै बांगालफोरा आनैखौ जाम्बि मा सानलाबायो थुरे थु थांसै थु आनैखौ मोनगोन होननासो सानदोंमोनलै बै गुमा कफिजों हाबा जादोंसो सानदोंमोन आं नाथाय आनैया गैया दे होनबा गासिबो थाथ' फैसा थाखा बुरजा थानायमोनबालाय नोंखौ बाहेराव खामानि मावनो थिनामोन आं बिफा दे जेबो नङा दे बिमा आंल' नङाना मालाय कटक मानसिफोरा बाहेरायाव थांनानै बुरजा फैसा खामायना लाबोयो आंबो एबार लाबोनोसै मानसिफोरा कटक बिल्डिं लुगासिनो मालाय आंबो लुसिगोन थांनाय बोसोरफोराव हायाबाबो बोसोरथाम बोसोरब्रैसोनि उनाव आफा ओमफ्राय आंनो आइफन गंसे बायना हो दे नोंनियाबा खालि बेल' मानसिया थांनोनो हायाखै बिनो आइफनानो नांगौ जाबायनो बुंना दोनखाबाय आरो थांनोथ' नागिरदोंना आफायाथ' बुरजा फैसा खामायसिगोनानो आफा बेफोरखौ आं जेबो मिथिया जिखि जाया नोंनि फार्स्ट सेलेरि मोननायजों आंनो मबाइल बायना होथारनांगोन थिगथाहाय नोंसोरो मा एसेबां दावराव मानसिया थांनोनो हायाखै आफा आंनिबाथ' नोङो थांनो नाङामोन बाहेरायाव खामानि मावनो बेयावनो माथो मावना जानो हायो आफा आरो जोंहाथ' एसेबां गैयिबो नङा आबादबो मावखायो माइबो दङ माइरंबो दंखायो आइयाबो बेफार मावो अबावथ' एसेबां गैयि नङाथ' आफा मानो थांनो नागिरदों नों दे आइ मानो बेफोरबायदि बुंबाय थायो आं मोनैबानो फन हरगोन दे नोंसोरनो आफा नोङो जोंफोरखौ नागारना थांमानोसै आरो फैगोन दे आङो सुटि लाना फैगोन मालाबा दे जमुना थांथो दे संसाराव सोलिनो थाखाय गोबां फैसा नांगौ जायो आइ दा नोङो बुजि मोननाय जाथ'वाखैना बारा आंबोथ' थांनो होनो गोसो गैयामोन नाथाय मा खालामबावनो उफाय गैया जानो लोंनोल' मोनबाय थाबा मा जानो आइ नांगौ बुस्थुफोरखौ जोंफोरो बायजोबनो हायाना दा आफाया थांबाथाय बिदिनो लासै बायलांजोबनो हागोन जोंहाथ' टिभिबो गैया टिभिबो बायनो हायाखै आरो इनभाइटारबो बायनांगौ ना नुवाखै अखा हाबाथाय सप्तासे लाइन गैया जाना थायो आरो मालाय नुवाखै मानसिफोरनि आजिखालि फाखा न' जाजोब्बाय बयनियाबो फाखा न'आनो जाफ्रामजोब्बाय नुवाखै सोरबाबा सरखारनिफ्राय मोननानै लुदों सोरबाबा फैसा खामायनानै सोरबाबा साख्रि दं बाख्रि दं जोंहासो गैया जेथिंबो साख्रिबो गैया बाख्रिबो गैया सरखारनिबो मोनासै जोंहाबो न' लुनांगौ ना जोंहाबो लासैनो फाखानि न' लुनांगौ बयनाबो फाखा न' गोजा ओमफ्राय जोंहाल' हानि माबायदि नुगोन बेनिखायनो थांथो दे जोंहाबो फाखा न' लुनांगौ ना लासैनो लुगोन जोंहाबो आरो सानै हाबा हरनांगोन सानै फिसाजो नांगौ बुस्थु गोबां दङ दे बुंनो थाङोबा जानाय लोंनायजोंल' जायालै आइ दे थांथो दे आफाया जोंहाबो जुदि साख्रिवाला जानायमोनबा बा माहाजोन जानायमोनबा थांनो होआमोन आंबो दे होमबा गासिबो थाथ' दे थांसै बिमा मोजाङै नायदे फिसाफोरखौ दे जागोन दे बिफा दे होमबा थाथ' दे गासिबो आंनिया लोगोफोरा नेबाय थाबाय खोना आफा नों गैयाबा आं बोरै थागोन बोरैबा मोनथारगोन दे आं आमालियाय आं फन हरबाय थागोन ना आरो आइ नोंथ' हारसिं नङाना हारसिंबासो बेलेगमोन आइ दङ नापे दङ गुमा खफ्रि दङ आइ गाबनाङा आं फन हरगोन दे फन हरबाय थागोन थेवब्लाबो आफा आइमोन दङबाबो नोंखौबो नांगौमोनलै गासिबो ज' थाबासो मोजां मोनो आङो फैगोनलै आङो आइ साननैसोनि उनावनो फैगोन दे गासिबो थाथ' दे बिमा गुमा खफ्रि नापे जमुना थाथ' दे आफा मोनहैबाथाय फन खालाम दे मोनहैनाय लोगो लोगोनो फन हर दे जागोन दे गया रे जमुना मोख्रि
आफालै बेसेबा गोसोखांबाय थागोनलै नोंखौ आइ मोनथाबाबो नों गैयाबा बेसेबा लांदां मोनो आङो ओइ जमुना मा नोंसा आफाया अबाव थांदों बे गिदिर लालायनानै थांबाय आफाया बाहेराव खामानि मावनो बाहेराव माने आसामनि बाहेराव नामा औलै बर' प्लास आया नोंसालाय जानोनो गैया ना लोंनोनो गैया माथो इसिबां आसामनि बाहेराव थांनो होखो आं थांनोनो होआखैमोन आफाखौ नाथाय मोनाबो थांनो होबायना आरो आफायाबो थांबाय आं थांनो होनोनो गोसो गैयामोनसो बर' प्लास आयु नोंसा आफाखौ मानो थांनो होनांगौ दा नोंलाय माथो हारसिं जाबाय ओरैनोबा नोंखौ नाबि मोनासै खेबा दाथ' आरो आंनिबा नोंसा आयाबोसो नोंखौ बारा अनाखोना नोंसा आफा थानायखायसो ओरैनो अनफ्लाङा दिन्थियोमोन खोना खिजानिबा बासा जमुना ओइ बर' प्लास बेफोरबायदि नङा आइया जोबोद अनखायो आंखौ गावनि असे बिमा रखम थेवब्लाबो दाथ' नोंसा आफाबो गैला आं बोरैबा गिखांनायसो मोनबायहाय जिमानबाबो बिमा गरायहाय माबा बर' प्लास नोंबो मा सात बुंबाय थायो जों आइनि बागै नोङो जों आइखौ मिन्थिया आइया जोबोद अनोथ' नोंखौबो अनगोन आं फोथायाहाय ओरैनोसो दिन्थिफ्लायो खोना दाथ' नोंसा आफायाबो थांबाय जुदि नोंसाया नोंखौ आलाय सिलाय खालामोबा मा जागोन नोङो बेफोरबायदि नङालै बर' प्लास जों आइया नों मानो जों आइखौ एसेबां गाज्रि मोनो बाल बुंनायखाय गाज्रि मोनबाय ना मायोहाय दे जेबो बुंला दे थेवब्लाबो आं बोरैबा मोनदोंहाय नोंसा आफाखौ बाहेरायाव थांनायखाय मोजाङै थाहाय गराय गोजासो नोंहा दा